नोंनि गोफोन अननायनि दौलें रजे नोंनि ददेरे लाइमोन बैसोआ दुंब्रु थैजों गोसारनाय नोंनि गोदै सिमां मिजिंफोरा नोंनि लाजिगुसु बुंनाय रायज्लायनाय नोंनि फाव फेसनफोरा रावनिबो गाज्रि नङामोन। हायना गोनां नोंनि जौमोना बिरबायलाङो मुहिनि फोनांनो लाइमोन सेंग्राफोरनि गोसो लैथोआव। नाजावदोंमोन रजे नों आंनि थफ्लासे अननायखौ बोजबजाथाव नोंनि रैरुब आखुजों। मा खोथा गेलेखो नों आंनि गोसोजों। हाबाब रजे नोंनि हाथासि गोसोनि अननाया खास्रि बिस्रि नेवसिलांनाया बिथं गैयै अबथिरा साननि सिमांसोमोन। नों बारसे बारफुनाय गेवलां बिबार बयनिबो मिजिं गोनां जाबाय नों रजे। दे रजे नोंनिल' गोथार बिदिन्था। नोंहा दङ जेरैबो हाबनायनि देरा लामा। नाथाय नों अनाबोला गैया आंहा नोंखौ दोननो सनानि न' गंसे। रजे नोंनि समायखिराया जलांनाय नोंनि गोफोन अननायनि दौलेंआ रोफो रोफो खामफैयो रजे। दाबो आंनि लांदां बिखायाव नोंनिफ्राय सोमजिनाय आंनि रंजालु गोसोआ दिनै सिरिलांनाय गोजां बोथोरनि लाइ बादिसोमोन। हाबाब रजे नों आंनि जिउआव सानबेसेनि आबिर सारफावनो मिजिं लाना गेलेफैयामोन। नाथाय नों सोरजिलांबायसो आंनि गोथार सानस्रियाव रुगुं गैयै बालाहामानि इनसाल। खन्थाइ मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन। बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खोन्थाहर आरो मोजां मोनदोंब्ला आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम आरो लोगोसे साखाथिनि बेल आइकनखौबो थुनानै होनो दाबाव जाहाथे आंनि गोदान गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोनहैनाय बादि।